आं अखा लेंहराखैलै आंना हिन्जावासो खालामदों बहाबा बेखौसो लेंहरदों आङो बहाबाफोर नुलाबायदों नामा नों नुदोंबा अननानै खिथादोलै गोबाव सम जाबाय आं नागिरगासिनो दङ नुबायबायदोंबाबो बोरै मोनथिनो आं दा नोंसिनि एम्बुनि मोखांफ्रा एखे जाजोबथारोना दानिसो बैथिंजाय मानै माथाम बारलां थाबायलांनाय नुदों आं बिसोरसोमोन नामाथाय ओमफ्राय नोंनालाय बोरै हिन्जाव खारदालायनाय जाखोब्रा एम्बु बुंब्ला दाखालिसो सान्दुं दुंबाय थानाय समाव नोंसोरखौ हमनानै हाबा होनाया नोंनोमोन ना औथ' आरो जोंनोमोन नोंसोर मुनुसमायाफ्रानोथ' जोंखौ जरजबस्ति हमनानै हाबा होदों आंना हिन्जावाथ' आंखौ बांद्राय मोजां मोनखायामोन आरो हाबाबो जानो होखायाखैमोन नोंसोर जरजबस्ति होबाय नै दा हिन्जावा आंना खारलांबायना दा नोंसोर मा खालामगोन आंखौ दाथ' अखाया हाबायानो थासिगोन जेब्लासिम आंनि हिन्जावखौ हमनानै आंनि खाथियाव लाबोनानै जोंखौ फाथैलाय बिसि होआ अब्लासिम अखायानो हाबाय थाखासिगोन बेखौ नोंसोरसो मिथिसिगौ ना नोंसोरथ' दाखालि हाबा होदोंमोन ना जोंखौहाय बेहाय सिनायना थायाखै होमबा मोजाङै नायसननो रोङासैना आङो गोसोखांदों आंनि हिन्जावनाव फटक दङमोनलै बे फटकखौ नायनानैनो नोंनि हिन्जावखौ नागिरनायसै आं नोंबो नागिरफादो दै आंथ' नागिरगासिनो दंखायोब्रा खोनायाखै नों आं गाबज्रिनायखौ ओरै थांलाय ओरै फैलाय हरै बारलाय गाबै नागिरगासिनो दं नोंसोर नुवाखै नामा ओरै आंनि हिन्जावखौ गाबै बारै नागिरगासिनो बाहायनो आरो मुनुसमायाफ्रा आंखौ बुथारनोसो होसोबावो बुथारनानै जानोसो नागिरबावो नोंसोरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबायना आच्छा मोनसे खामानि मावजायो नों आंजों थांफानो हागोन जोंहानि न'आव थाबानो जाबाय नों मिन्थिबाय बेनिफ्राय सानैजों नोंनि हिन्जावखौ नागिरनानै फाथैलाय बिसिहैनोसै ना मा होनो एम्बु बुंग्रा दे जागोन दे बिदिबाबो जायो थांफागोन आं नोंजोंनो फैदो होमबालाय नोंखौ आं जोंहानि बारियावनो दोननोसै बिनि उनाव गाबोननिफ्राय नोंनि हिन्जावखौ नागिरनोसै फैदो Topiram nang हाबा जामारसिगोन होमबा हाबा जासिगोनथ' आरो आंनि हाबाया जामारगोन ना जामारला बेखौ साननानैनो आङो सिन्थाबाय थायोमोन हराव दिनै हाबा जासिगोनखाय गोसोखौ मोजां मोनलायथारदोंलै आदा दे मोजाङानो जाबाय आंनि हाबायाल' मोजाङै मोजां जाथों बिनि उनावहाय नोंनो मा नांगौ होगोन आं जायफ्रा आज मेरी शादी है और हम इसमें बहुत ज्यादा खुशी है बहा थांखो मानसियालाय दखनायाबो माथो बेवहायनो दङ आयो खारखुमा लांखो ना माखो नङालायनो दरजाया गेवनायथ' आरो खारखुमा लांमारबायसो माबायदि सिख्ला बेलाय आंनि फिसालाजों हाबा जानो होनना फैनानै खारखुमा लांलायनाय आंहा सानदोंमोन आंनि बिहामजो जायोबा थिगसे बाहायनो होननानै बिनि बिमाया आंखौ सोबादोंथ' बिनि फिसाजोखौ सामफ्रामबो सोबागोन होननानैसो सानदोंमोन आं गैला खारखुमा लांबायसो मा मोनफैदों आंनि न'आवलाय जोंलाय मा मिथिगौ आइला मा मिथिगौसो होननानै बुंदों टपिरामा फावगालिखौ लाबोनानै बहा दोनखोमाखो खोन्था फावगालिया बहा दं जोंनि न'आव फावगालि गैया आइला बिदिसो होनदोंना र' आं नायनि बबे खनायाव दोनखोमादों आं नागिरहैनि नागिरहैथां बबे खनायाव दङ नागिरहैबानो जाबाय एमाव राजा फिसा फावगालिया गैया माने टपिरामाथ' लाबोदोंमोन ना लाबोनायालाय लाबोदोंमोन नाथाय मा फावगालिया बहाबा गोमाबाय मायाव गोमानांगौ जाखो नोंसोर बहा दोनखोमाखो फावगालिखौ आं हले गामियाव गैया नैबे एमाव राजाया फिसा गोरोन्थि मावनो हागौ नाथाय गावनि मोजां मोननायखौ ओरैनो रावनोबो हगारा मोजाङै खोन्था नङाबा आं रागा जोंनांगौबा गाज्रि जागोन बाप्पावै मा दावराव दावसिलै ओइ टपिराम बोरो फावगालिया मा बोरो जालाबायनांगौ जाखो दङ आरो फावगालियालाय गावनि रुमाव टपिराम फिसा फावगालिया गैला माने टपिराम फिसा फावगालिया गावनि रुमाव गैला नोंखौ थगायनानै खारखुमा फिनलांबाय बियो मा नोंसोर थगायदोंना आंखौ थगायदों एमाव राजा फैनायखाय नोंसोर गिदोंना मानो गिलाबायनांगौ जाखो नों मा क्लिअपेट्राया रावखौबो गिया नाथाय जानो गोनां बिहामजोआनो खारखुमा लांबायबा मा खालामनो आंलाय टपिराम नोंनि फाव बान्दायनायसो ना बेफोर नोंसिनि न'नि मानसिफोरखौनो केस होजोबगोन आं बोरो फावगालिया एमाव फिसा जोंबो बेखौनो सानदों न'आव थानाय मानसियानो बहा गोमाखो होननानै गैला एमाव फिसा आरो आं नोंखौ मानो थगायनो आरो आं फावगालि फिसाखौ आंनि फिसाला टपिरामनि थाखाय इसेबो फसायखायाखै बैसोनिबो फारागथि दं बेफोरबायदि साननानै आं नोंखौ मालाबाबो थगाया फिसा होमबाबो आं न' सिङाव हाबनानै नायथारगोन नोंसोरखौ फोथाया
आं थां थां नाय थां बापावै आयै आरो आफा नोंसोर आंखौ थगायाखैथ' मानो थगायनांगौ जाखो टपिराम फिसा नोंनि हाबानि थाखाय आङो हिनजाव गोदान जागोननो दखनाबो होलायबाय हाबानि डेक'रेसनबो खालामनो नागिरबायमोन अखा हाबाबो नाथाय हिनजावानो खारलांबायबा माथो खालामनो फिसा मानो बेफोरबायदि जाबाय थायोब्रा आंनि जिउआवलाय आं हिनजावखौनो मोनगोन ना मोनलाब्रा बे फावगालिया गावनो आंजों हाबा जागोन होननानै राजि जालायबाय दा आंखौनो गारनानै थांलायबायना बयजोंबो फिलिं जाबाय थायो माथांलाय हिनजावफोरजोंलाय आंनो हिनजाव नांगौमोन आंनो हिनजावानो आंखौ गारनानै थांबाय थायो मानो दसे समल' आंनि गोसोखौ मोजां मोनहैयो बिनि उनाव आंखौ गारनानै थाङो आलै आंनो हिनजाव नांगौ आफालै आंनो हिनजाव नांगौ आदा टपिराम नों बस मानसिसोलै बस मानसिया गाबा गुबुनखौसो सोगारो दागाब आदा टपिराम दागाब गोसोनि बेमारखौ आं माबोरै हमदानो हाबावनो जायफ्रा फंबाय जाय सिख्लाखौ अननानै आं बे न'खराव लाबोदोंमोन बे सिख्लायानो आंखौ खिथु खिन्थिनासो खारबाय जाय सिख्लाया देलायलायनानै आंखौ नेनानै दंमोन बेखौ आं ब्रेकआप खालामनानै फैबाय आं बेखौबो मोनला गेजेरावनो जिंगा लाला आं फावगालिखौबो मोनला बादालिजोंबो जाजाला आं मा जाबावनांगौ जाखो बेवहाय नाटक खिन्थिनानै जाया बोरै आंनि फावगालिया आंनि खाफालाव हिनजावानो गैमारला नामाब्रा एमाव राजा फावगालि आंखौ गारनानै खारबाय हायोबा थाबैनो फावगालिखौ नागिरहैदो ओरैनोबा थैनोसो ओंखारबावदोंमोन फावगालिया माबार नागिरहैदो एमाव राजा माबार नागिरहैदो आंथ' नागिरखागोनानो फावगालिया माबा मोनसे जाबा ना नोंखौ गारनायाव गैयालै टपिराम नोंखौ आंनि देरसिन होननानै आं नोंखौ बिराद कनसिदार खालामबाय बे बारा कनसिदार खालामला मिन्थिबाय मिन्थिबाय बानलु बेदा थोदो थांनोसै दालाय गोरलै बायदि गाबनानै मा जानो आरो नों मानसियानोथ' मानो बयजोंबो फिदिं जायो सासे उन्दै गथ'जोंनो नों फिदिं जाबाय गाबबाय थानांला दे माथो खालामबावनो जाबाय जानानै थांबाय फैदो न' सिङाव हाबफैदो बापावै आं हिनजावखौनो मोननो रोंमारला नामाब्रा जिंगा दासिलै हिनजावखौनो मोना जायो नामा मोनो जों दङ जोंनि गेंनि सासे सिख्ला नागिरनानै होगोन जों जागोन दे दसे आं दुखु जानि बहाबाफोर दुखु जाग्रा जायगा दङ नामा आंखौ लानानै थां थौदो होमबालाय आफा बोराइ बाथौ आंखौ निमाहा होदो आं नांगौ समावसो नोंनि खाथियाव फैबाय नङाबा आं नोंखौ नायसननायानो जायामोन हे आफा सोरजिगिरियाना गसाइ गावनि फिसा साननानै नैबे सुनिखौ निमाहा होदो आफा निमाहा होदो आरो आंनि आरजखौ नाजावदो दिनै आंनि फिसा दुम्बावा जोबोर गाज्रि बेमाराव गोलैबाय अन्नानै आंनि दुम्बाव फिसाखौ मोजां खालामदो आं सासे बिमा जानानै गावनि फिसाखौनो मोजां केयार खालामनो रोङासै मोजाङै जोथोन लाखिनो रोङासै आंनि दायनि साजाखौ आंनि फिसानो दाहो आफा आंनि फिसानो दाहो नांगौबा आंनोनो होदो हे आफा नान गसाइ आंनि फिसा दुम्बावखौ मोजाङै मोजां आंनि न'आव लाबोफिनदो समायना न'खरखौ मोजां खालामदो आफा हे सोरजिगिरि नोंनि अनगा बे बुहुमाव जोंनो रावबो राहा लामा होनो हाला आफा अन्नानै आंनि फिसा दुम्बावनि जिउनि लामाखौ गोलाव खालामनानै होदो आफा गोलाव खालामनानै होदो मा सानखो फावगालि आं जोबोद गिनाय मोनदों गिनो नाङा आं दङ ना साननैसो उनाव गासैबो थिग जाजोबबा नों न'आव थांफिननो हागोन आं नोंखौ दोनलांगोन आइया मिथिबा आंखौ मा सानगोन दे आं आइनि खाथियाव बोरै नुजागोन दे साननैसो टाइम हो गासैबो थिग जाजोबगोन नङाबा नोङो जोंहानि आदाजों हाबा खालामजागोन आरो आइखौथ' नों मिथिखायो आइया जि खालामनो गोसो जायो बेखौनो खालामखायो नोंलाय मानोथो आंखौ हेफाजाब होदों आं नोंखौ हेफाजाब होनायनि जाहोनानो जाहैबाय नों आंनि बैसोनि आरो आदाया बेसेबांबा गिदिर नों आदाजों हाबा जानो समाया आरो नोंहा फरायबावनांगौ आरो नोंहा हाबानि बैसो जायाखै बेनिखायनो आं नोंखौ हेफाजाब होदों जेराव गोसोआ मिलाया आरो बेवहाय हाबा जानानैबो लाब गैखाया गोसो मिलायग्राफ्रानो हाबा जानानै गारलायलायनाय जायो आरो नोंसोरथ' गोसोबो मिलायखायाखैना बेनिखायनो आं नोंखौ हेफाजाब होदों नों सिन्था खालामनाङा साननैसो गुवाहाटियाव थाहैदो बिनि उनाव न'आव थांफिनदो जागोन दे जोंनि ट्रेनाबो फैसिगोन फावगालि सिखारदो दे ट्रेना फैगासिनो जोंना
ट्रेनाव थाब गाखोहैनांगोन नङाबा आइनि मानसिफ्रा नुबा जारला जागोन। जागोन दे। फै आंनि उन उन। फावगालि बांद्राय सिन्था खालामबाय थानांला आं दंफायोना नोंजों लोगोसे। आं आइखौ जोबोद गोसोखांदों। आं आइखौ दरजा फांथेनानै फैनो नाङामोन। बिदि बुंनाङा फावगालि आजिखालि जेरावबो बर' बुजिग्रा मानसि दंजोबसै। नों बेफोरखौ जेबो बुंथ'नाङा गासैबो थिग जाजोबगोन खालि नों एसे टाइमल' होबानो जाबाय। जागोन दे। ओमफ्राय आंनाव फैसा थाइसेबो गैया। आंनाव दङ ना माखौथो इसिबां सानबाय थादों आंनाव दङ दे साननैसो बेजोंनो सोलिनो हागोन। थेंक इउ एलबार्ट' नों जे आंनि थाखाय इसेबां खस्थ' खालामफादों। लोगो नालाय। लोगो? औ दिनैनिफ्राय नोंजों आंजों लोगो। आंना हौवा लोगो गैया बेनिखायनो एसे बोरैबा मोनदोंमोन आं। जेबो नङा हौवा लोगोबो हिनजाव लोगोबो थानांगौ। आं मानसिफोरा गाज्रि होननायखाय हौवा लोगो बानायाखैमोन। मानसिफोरालाय बायदिसिना बुंखायोना बेफोरखौ सानबाय थानो जेबो दरखार गैया नों गावल' थिग थाबानो जाबाय। दा नों बेफोरखौ जेबो सानबाय थानांला। नों माबाफोर जानो नामा आं बिहरनि? आं जेबो जानो गोसो गैया। मानो जाबानो जाबायना एसे माबाफोर? आं जेबो जाया। आच्छा दे दा मोनायाव सहैबा जानो हागोन दे गुवाहाटीयाव। जागोन दे। आनै नों बेवहाय? औ दंबावो फिसा। आं न'आव थांनो लुगैदों। जागोन दे थांनो हागोन। नोंसा आफाया डक्टरजों रायलायहैदों नोंखौ न'आव लांनो होननानै डक्टरनाव सोंहैदों। फिसा नों जिंगासिनो दे न'आव मोनहैसिगोन नोङो। जागोन दे। टान दुमफाव नै आं नोंनि थाखाय मा लाबोदों? मा लाबोदों? नोंनि थाखाय आं बिराद बुस्थु मोजां मोजां जाग्रा लाबोदों। फ्राय मोनसे गुड निउस नोंखौ न'आव थांनो होबाय डक्टरा। जोंहा न'आव आलासि जानो थांनांगौ दे। अफ्रिरानि दाउखा राजामोनजों बेरायनो हागोन गेलेनो हागोन। औ जोंहानावबो फावगालिमोनजों गेलेनो हागोन दे। माथो दुमफावा जोंना बयजोंबो गेलेनांगौ सिख्ला गिदिर जानांगौ सिख्ला बिमा जानांगौ ओमफ्राय राजकुमार सासे नायनानै हाबा जानांगौ ओमफ्राय हाबाखौ जों हरगोन ना दुमफाव? आच्छा बारु थाइबानि लारु थौदो थांनोसै। ओमफ्राय दुमफावखौ बान्दो दे माखासे बेसादफोरखौ जों लानोसै। जागोन दे। हा बे बेगावलाय मा दङ? बे बेगाथ' फैसानि बेगसो। बे फैसानि बेगखौलाय सोर दिहुननानै दोनफैलायखो? दामजो आयै बाजै न'आव गैया। मायाव थांलायखो बेलाय? आदा बमब्रमानि फिसाजोआ लोमजादोंनो बेखौनो नायनो थांदों। गावनि फिसाजो फिसालाया बहा दं बहा गैया बेफोरखौ थाल लाया मालायनि फिसाफोरखौसो नायहैदों बियो। बे बेगावलाय मा दङ? आंबो मिथिया आयै मा दं। देलाय नायलाय मा दं? नायनि आयै। इसिबां बुरजा फैसा? बे फैसाखौलाय सोर दिहुनखो? आरो इसिबां बुरजा केस फैसा? दाथि नोंसो खावनो नागिराखैमोन होनलाय न'नि फैसाखौ? बिदि नङा आयै आं न'नि फैसाखौ मानो खावनो? माथो थिगहाय बिमायाबो मालायनि हौवा खावदों जेब्ला फिसालायाबो मालायनि फैसाखौ खावनायावलाय माथो गिदिर बाथ्रा? खावनानै बहाबा लाना खारनो नागिरदोंमोन ना? आयै नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय। आं फैसा सिखाव नङा आयै। माब्रै फोथायनो हानो नोंखौलाय? बिमायाबो आंनि हौवाखौ खावबाय आरो नोंबो बे न'खरनि धन सम्पति लुथिनो नागिरदों। नैबे दुरलाय थासान्दियाव जेबो खावनो मोना नों। आंनि नारजि फिसानिफ्राय थाइसेबो फैसा मोना नों। आयै बिदि नङा आं बे फैसानि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया। नों मिथियाबालाय सोर मिथिनांगौ जाखो? पुलिस लिंहरनि आं। हेलौ पुलिस दुरलाय एमएलएनि न'आव फैलाय। सिखाव सासे दं बेखौ हमनानै लांफै। आयै नों आंखौ मानो इसिबां गोरोन्थि बुजिखो? आं बे फैसाखौ खावाखै आयै। जेबो मिथिया आङो। नों खावाखैबालाय बे फैसा बेगा बोरै थाफैनांगौ जाखो? जोंहानि न'नि मानसिफोराथ' रावबो फैसाखौ बेफोरबायदि हाला हुसा बाहाया। आरो आंनि फिसाला नारजि बुदाङाबोथ' थाइसे थाइनै गथि गथिसो बाहायो। बेफोरबायदि केस फैसा लानानै बेरायग्रा मानसि नङा बियो। नोंनो बे नारजि बुदांनि फैसाखौ नों खावदों ना? थाहैदो नोङो जेलावनो। आयै नों आंखौ मानो गुबुन नोजोरै नायबाय थायो? नों खालि आंखौ मानो गोरोन्थिल' बुजियो? नोंनि बिमायानो जेरै नोंबो एरै। नोंनि बिमाया आंनि हौवाखौ सेख'नानै लादों आरो नों बे न'खरनि धन सम्पतिखौ सेख'नो नाजादों। आयै आंनो थाइसेबो फैसा नाङा। आदा नारजि बुदाङा गावजों लोगोसे खामानि मावनो लाफानायावसो आं थाफायो। खबरदार आंनि फिसानि सोमोन्दै जेबो बुंनाङा। न'आव सोरबा दङ ना? औ दङ हाबफै। सोर जाखो सिखावालाय? हनै बै गसंना थानायानो बेखौनो हमनानै लांदो। नोंखौ सिखाव खावनायनि दायाव हमनाय जाबाय। आंखौ हमलायलायनाङा आं गावनो हारसिं थांगोन। नों हारसिंसो फैदों होमबा? दङ माखासे बेदा दङ। आयै नों आंखौ खेबसेसो गावनि फिसाला महरै मानो गनायनो हादिया आयै? आइया गोरोन्थि मावबाय नाथाय आंथ' मावाखैना। अब्लाबो आयै आं नोंखौनो बिमा सानो। बे न'खरानो आंनि न'खर बेखौ आं अरायसम सानबाय थागोन। नोंल' मोजाङै थादो आयै। खोनासं जेसेबां गोरा साजा होनो हायो होबानो जाबाय। जागोन दे। बिमायाबो सिखाव फिसालायाबो सिखाव जानो फैदों। आफा दुब्लियाव थांनाया मानो इसिबां गोबाव जाखो? आइया सिन्था जागासिनो दङ आफा थाब फैदो। माबालाय
दुब्लियाव बिराद दै जाबायलै बे दैफोरखौनो एसे नायगिदिंबाय दङमोन आं थांगोन र' नोंसोर जिंगासिनो नाङा दे थाब फैदो बे अखा बोथोराव बिदि बाहेरायाव थाबाय थाजाया ओरैनोबा मोनाबा अखायानो बांद्राय हाथारो थांगोन नोंसोरो ओंखाम ओंख्रि जानानै थाग्रोबानो जाबाय दोनथ'बाय बाय आफा जोंलारि फिसा नोंहानि बे जापानाव थांनाया मा जाखो फिसा थांगोन आयै पासपर्टआ जाबानो थांगोन दे माथो खालामहैगोन नोंलाय एनिमेसननि खामानि मावहैगोन आयै आं बारा बुजिलाय लाङाहाय बेफोरखौ खाथियाव थानानैनो मोजां खामानि मावबा जाया होमबा आं जाय जायगायाव थांगोन बे जायगायाबो जोबोद मोजां आयै आरो खामानियाबो बिराद मोजां आरो बेफोरबायदि खामानिखौ आं बिराद गोसो जायो आयै मावनो दे बेसेबांसो मोनगोन दरमाखौलाय आं मिन्थिया आयै बेसेबां मोनगोन बांद्राय जानाय नङा आयै फार्स्ट मावजेननायाव जाय हनै बे आमुखा आमुखि इउटुबारा मालाय इउटुबाव भिडिअ बानायनानै फैसा मोनसोगारदोंनो नोंबो ब्लग बानायदो आरो ब्लग बानायदो भिडिअ बानायदो फैसा खामायदो आयै बे मोनसे खोथाखौनो बुजिनामोन आं गासैबो जुदि ब्लग भिडिअ बानायो गासैबो जुदि मोसायो गासैबो जुदि मेथाइ खनो गासैबो जुदि नंखाय बांखाय भिडिअ खालामनानै हगारो होमबा हादरनि खामानिखौ सोर मावगोन सोर साइन्टिस्ट जागोन सोर डक्टर जागोन सोर इन्जिनियार जागोन हादरनि मोजांनि खामानि मावग्रा मानसियानो थानाय नङा आयै जोङो गासैखौबो जुदि भिडिअ बानायजानो लुगैयो ब्लग बानायजानो लुगैयो ब्लग बानायजोब्बायनो आरो गासैबो होमबा समाजनि खामानिखौ सोर मावगोन आरो हादरनि खामानिखौ आयै मिथिगौ ना जोंनि इन्डियायावनो हाइस्ट मबाइल नायोनो जोंनि भारत हादरावनो बांसिन माबाफोर जायोब्ला शेयार खालामनाया जोंनि भारत हादरावनो बांसिन आरो जोंनि भारत हादरावनो बांसिन भाइरेल जानायाबो बांसिन जोंनि भारत हादरावनो ससियेल मिडियाखौ बयनिख्रुइबो बांसिन इउज खालामो अब्ला जों गासैबो मानसियानो जुदि मबाइलावल' बिजि थाजोबो मबाइलावल' भिडिअ बानायो अब्ला जों माखासे खामानिखौ सोर मावगोन जोंनियावथ' बर' साइन्टिस्टफोरानो सासेबो गैया आयै जोंनि बर'फोरनाव सासे सानैल' मोनगोन सार्जनफोरखौनो बांद्राय बुरजा मोननाय नङा डक्टरफोरखौलाय बिराद बुरजा मोनगोन नाथाय स्पेशेल सार्जन खालामग्रा रावखौबो मोनबांनाय नङा बिराद खम आरो साइन्टिस्टफोरखौथ' सासे दङमोन थेवबो गोजौ लेभेलनि बे साइन्टिस्ट नङा अब्लाबो दङ आरो खिन्थु साननानै मोनलायनाय साइन्टिस्ट दङ जोंनि बर'फोरनाव बुंनो थाङोब्ला गैयाखौनो होनजायो नंगौथ' आरो जोंनि बर'फोरनिया गासैबो इउटुबार जाजोब्बाय आयै फरायनो हाग्राफोराबो इउटुबार जाबाय फरायनो हायैफोराबो बिहामजो गोदानफोराबो माखासेफोराथ' साबजायै राव बाहायग्रा इउटुबारबो दङ आरो फेसबुकाव हगारलाबायनानैबो होयो नाथाय जोंना बेफोरबायदि ब्रिलियेन्ट ब्रेन्डनि मानसिफोरानो बुहुद खमायो जाय फरायनो गोसो जायो बिसोरनाव रांखान्थि गैया जायनाव रांखान्थि गैयै बिसोरनाव ब्रेन्ड गैया बिदिसो जानानै दङ जोंनि बर' समाजाव बेनिखायनो मानसिफोरा बिथिंबो जाया मबाइलावल' नांखुमनानै दङ खायफायाथ' इउटुबाव फैसा मोननाय नुनानै गावबा गावनि खामानिखौनो गारदों थिग बिदिनो जोंनि बर'आव गोबां रोखोमनि मानसि दंसै आयै दाना ओरैनोबाथ' भारत हादराव ओरैबायदि मबाइल नायग्रा नाम मोनखाबाय बुहुमनि बयनिख्रुइबो नंगौथ' आरो नों बुंनायाबो आं बेफोरखौनो सानफ्लाङाखै फिसा नोंनो माबा मोनसे मोजां मावबानो जाबाय आयै आं माबा मोनसे मोजां खालामगोन दे आंबो बुंला नों सिरि थादै नों रायलायबा मानसिफोरा आंखौ मायबा मायबि सानलायगोन बेनिखायनो नों जेबो रायलायनाङा आं दा दैखरनि मोदायजोनि खाथियाव थांनो नागिरदों दे आंबो बुंला दैखरनि मोदायजों आंहा एसे खोथा दङ दे आंबो बुंला आरो आं नोंनो खोथा होबाय आं नोंनि हिन्जाव एम्बु बुंलिखौ नागिरनानै नोंनो फाथैलाय बिसि होगोन ओमफ्राय जाहाथे सान्दुङा एसे दुङो आरो होमबालाय थांनोसै फावगालि फिसौआ गोमानानै दं फावगालिया गोमानानै दं टपिरामजों थांदों होननानै बुंदोंमोन दा टपिराममोननि न'आवबो गैया आं गोबां जायगायाव नागिरबाय जेरावबो मोनाखै टपिराम मादा थ' बोराय मानसिजोंलाय मानो थांफानांगौ जाखो बेलाय माबाफोर जादोंमोन नामा माने आंजों एसे नांलायदोंमोन नोंनि थाखाय जादों होमबा आंनि फिसौआ जुदि माबा मोनसे जायो नोंखौ गारनायाव गैया एमाव राजा मा मोनफैदों नों बेवहाय बिहामजो फावगालि फिसौजोआ गोमानानै दङ नों मिथिगौ नामा बहा थांदों बियो फावगालिया दहाय फुङावनो एमाव राजाखौ लोगो हमनो होननानै थांदों दाबो मोनफैयाखै होमबा बियो आंखौ दरजा फांथेलायनानै थांदों बियो दरजा फांथेनानै बेफोर नोंनि थाखायनो जादों खोन्था आंनि फिसाजो फावगालिया बहा दं आंबो मोजाङै मिथियालै मादै आंखौ रागा जोंनानै बिसोरो टपिरामजों बिजों ओंखारलांदों टपिरामखौ गावनि बयफ्रेन्ड खालामलायनानै ओंखारलांदों खुगाया मोजां सामलाय आंनि फिसाजोआलाय बे बोराय टपिरामजोंलाय मानो थांनांगौ जाखो आंखौ फोथायाबा दुलुरनाव सों नंनायालाय नंगौ बियो टपिरामजोंसो ओंखारलांदोंमोन आंनि
फिसाजोआल' माबा मोनसे जाथोंना नोंखौ गारनायाव गैया गारनायाव गैया आंनि फिसौजोआल' माबा मोनसे जाथों आं बिराद गिदिर दाय मावफ्लांबाय आं निमाहा बिनोथ' मोन्थाय गैया थेवबो आङो फावगालिखौ नागिरगोन जेरावखि थाया मानो आंनि फिसाजोआ मोनफैनांगोन आरो मोनसे खोथा फैसाया बोरो फैसाखौ आं होफैबायमोन दानि आं फैसाखौ बै बाहेरनि मोनसे रुमाव दोनदोंमोन आयै बे बाहेरनि फैसाया दङ आं आलमारियाव सोहैबाय आं थाइसेबो बाहायाखै मादै बिदिबा आं जाथिखौ ओरैनोसो जेलाव हरबाय दा आं मा खालामनांगौ जाखो ओइ मा जिरायबाय थाखो आंनि फिसाजोआ नागिरहैथों जागोन दे आं नागिरहैगोन